मांग्रां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोन 40था समस्तिनि सिङाव थानाय जिखिनि गेलेगिरि बिथांमोनखौ लानानै बड'लेण्ड CM क्लाब बिबुं होनानै 40था समस्तिनि गेजेरावबो सरकारि भाबै गेलेगिरिफोरखौ लानानै फुटबल गेलेनाय बादायलायनाय होबाय थानाय जादों आरो बियो दिनै आंनि समस्तियाव फैयै फैयै PCDC लेभेलनिफ्राय गेलेबोनानै दिनैनि दिनाव गिबि खेबनि थाखाय समस्ति लेभेलाव जाफैदो आरो बे हाबाफारिया गाबोनहालागै सोलिगोन। गाबोननि गेजेराव जों समस्तिनि गेलेनायखौ फोजोबनानै टीम मोनसे खालामनानै जों फैगौ 1 जुलाइनिफ्राय 5 जुलाइनि गेजेराव जों जिल्ला जिखिनि कम्पिटिशन फुटबल कम्पिटिशन बेखौ जों फोजोबगोन आरो बिनि उनाव काउन्सिल लेभेलाव जों बे गेलेनायखौ लानानै थांनो थाखाय मोनसे जजा खालामदों आरो बे हाबाफारिखौ मांग्रां प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियैनो गेलेगिरिफोरखौ उत्साह होनो थाखाय बा जोंनि ओनसोलावबो फुटबल गेलेनायनि सायाव मोजां सासे गेलेगिरि महरै बाहागो लाहोनानै दुरन काप बायदि जिखिनि गेलेनाय बे गेलेनायफोराव जोंनि बड'लेण्ड FC जिहेतु बाहागो लाखाबाय थायो बे बड'लेण्ड FC आव बाहागो लानानै बा सिलेक्सन जाहोनानै जोंनि उन्दै फैबाय थानाय गोदान जोलैनि जे गेलेगिरि बिथांमोनखौ उत्साह होनायनि थांखिजों नैबे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारियाव गासैबो जिखिनि खरसाफोर बियो प्राइज मानि फुटबल बा ट्रफि बा बेखौ दैदेननायनि जिखिनि खरसाफोर बे खरसखौ जों आसनिनि गेजेरजों बा स्किमनि गेजेरजों बेखौ लानाय जादों। ओंखायनो गेलेगिरि बिथांमोना सरकारि खेला होननानै बेवहाय जेबो बान्था थानाय नङा बेयाव जेबो ट्रफि थानाय नङा होननानै सानालासिनो बेखौ गुबुन गेलेनायफोरखौ जेरैहाय मोजाङै गेलेयो आरो सिलेक्सन प्रसेसा जेरैहाय जालाङो बिदिनि हेफाजाबजों जों स्पर्ट्स जिखिनि जोंनि अफिसार्सफोर दं डिपार्टमेन्टेल जिखिनि अफिसार्सफोर दं बिथांमोननि दैदेननायाव बे हाबाफारिया दिनै आंनि समस्तियाव गिबि जागायजेनदों। इयुन जोलै गेलेगिरिफ्रा माबायदि इमप्रुभमेन्ट जागोन होनना सानदों? थारैनो बड'लेण्ड ओनसोलाव गुबुन बिथिंफोरजों लोगोसे गेलेनाय होनोबाथाय जों बयबो गामियारि ओनसोलाव फुटबलानो जा भलिबलानो जा बायदि बिथिं फारसे गेलेनायाव जोंनि इयुन जोलैफ्रा एसे सांग्रांखा आरो बे सांग्रांखायाव जोंनि लेभेलनिफ्राय बा डिपार्टमेन्टेलि लेभेलनिफ्राय एसे एवारनेस बा कचफोर बेफोरखौ होयोबाथाय बांसिन जिहेतु मोजां जायो आरो बिदिनि गेजेरजों जों जोंनि ओनसोलनि गेलेगिरिफोरखौ सिगाङाव जेरैबायदि गेलेदो बेनिख्रुइ बांसिन मोजांसिन गेलेगिरि खालामनो हागोन आरो गेलेनायनि बिथिंनि जिखिनि टेकनिकफोर जिखिनि कर्सफोर बे कर्सखौ बिथांमोना मोजाङै मिथिनानै लानो हागोन होननानै आं आसा खालामो। नाथाय गोबां लाइमोनफोरानो बेफोरबायदिखौ गारनानै गाज्रि हाबायाव नांथाबनायखौ नुनो मोनो। बेबो नंगौ जिहेतु गोबां मानसि गोबां गोसो बिदि हिसाबै मानसियानो जिहेतु बहुतजन दं गोसोआबो बहुतजन दं गासैनिबो साननायाथ' बयजोंबो गोरोबलायला थेवबो इयुन जोलैफोरखौ आं बेखौनो खावलायो जे मोजां मोनसे थांखि आरो नोजोरजों लेखा फरायनायजों लोगोसे गुबुन बिथिंफोरजों लोगोसे गेलेनायफोरखौ लायोबा जों सासे मोजां गेलेगिरि जानानै गावनि आथिङाव गसंथानो हानायनि अनगायैबो जोंनि देहाखौ सासे राफोद देहानि बिगोमा जों जानो हायो। ओंखायनो आं सानो गुबुन गाज्रि खामानिफोरजों सोमोन्दो लाखियाबासिनो जेन'बा दाइसनिफ्राय डेनड्राइटनिफ्राय जौ जुवानिफ्राय जानाय लोंनायनि जिखिनि बेबस्थाफोर बे बायदि आलादिङा मबाइल बा बाइक बायदि जिखिनि जों जायखौ गोसोआ बांद्राय होननानै सानो बे बांद्राय होनना साननायनिफ्राय जानगाराव थानानै गेलेनायनि लिरनायनि सायाव सोलोंथाइनि सायाव गोसो होयोबाथाय बा समाज दानायाव गोसो होयोबाथाय निस्सय जोंनि फैबाय थानाय लाइमोनफोरा मोजां जागोन होननानै जों सानना लानो हायो। कख्लाबारि बियाबनिफ्रायबो जिहेतु नेसनेल लेभेल स्टेट लेभेलाव गेलेहैगोन होननानै आसा खालामो नामा? जोंनि कख्लाबारि बियाबनिफ्राय थारैनो सिगां समनिफ्रायनो जोंनि सेनियर लेभेलनिफ्रायनो नेसनेल लेभेलनि गेलेगिरिया भलिबल आरो आर्सारि आरो काबादि भलिबल आर्सारि आरो काबादियाव दंखायोमोन। आंबो सासे नेसनेल ट्राइ होनाय सासे भलिबलनि गेलेगिरि दा बिदि हिसाबै आंबो मिथिगौ जे जोंनि ओनसोलनि गेलेगिरिफोरा नेसनेल लेभेलाव कानेक्सन गोनांखा। आं आरो आसा खालामो फैबाय थानाय दा दिनैनि समावबो काबादियाव खिन्थु जोंनि समस्तिनिफ्राय नेसनेल लेभेलाव गेलेगिरि दं। आं आसा खालामो नैबे फुटबलावबो जोंनि ओनसोलनिफ्राय जाहाथे नेसनेल लेभेलाव गेलेगिरि ओंखारनो हायो बेखौ आं लाइमोनफोरखौ बा गेलेगिरि बिथांमोनखौ खावलायगोन आरो समाजखौ खावलायगोन आरो स्पर्ट्स क्लाबफोरखौ बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बिथांमोना सासे मोजां गेलेगिरि दिहुननो हायो। दिनै बे बादायनाया माबेसे जागोन ना फोरमायगोन? दा फार्स्ट बादायलायनाया गलागाव आरो खामारदैसा PCDCनि गेजेराव जागोन। दिनै मोनथाम माने 6टा टिमनि 3 गेम दं आरो गाबोनबो फाइनाल जों लास्टआव बेलासियालागै खालामगोन होननानै सानदों। ओंखायनो जों साननैनि गेजेराव नैबे बड'लेण्ड CM क्लाबखौ
क्लाबनि जिखिनि गेलेनाय जिहेतु आंनियाव भिसिडिसिया 9टाल'सो नालाय बे 9टा भिसिडिसिनि गेजेराव कम्पिटिसन जागोन आरो जिथु गेलेनाय बिथिङाव स्टेडियाम बा माबा मोनसे लाइमोनफोरनि इनपुटनि गोनांथि जानाय स्टेडियाम बा माबा मोनसे कचारनि गोनांथि जायो मा राहा लादों बे थियाटार बेलेग समस्थियाव माबायदि जागोन आं मिथिया नाथाय मैयायो आं बुध बेनिफिसियारि मिटआव बे बाथ्राखौ बुंदोंमोन जे कक्लाबारि समस्थियाव मांग्रां प्रमद बर' बिथांनि अननायाव जों इनफ्रास्ट्राक्चार लाइनावबो जोबोद गोबां मोननो हादों लामाखौ फ्राय जों बोसोरब्रै सारि बोसोरनि गेजेराव 80 किल'मिटारनि जों बांसिन मोननो हादों दा PMJOYSआव जोङो 46टा जोंनियाव कक्लाबारि समस्थियाव लिस्ट दं 46टा जेराव पिन पइन्ट जेरावनोखि लामायानो जोबजुबगोन होननाय बायसा जोंनि समस्थियाव देग्लाय बोसोरनि गेजेराव आरो दा नोंथाङा सोंनाय बायदिनो स्टेडियामखौबो आं खिन्थु गंथाम मोननो हादों बेलेग बेलेग समस्थियाव मोनसेल' समस्ति स्टेडियाम होदो खिन्थु आंनि समस्थियाव मांग्रां प्रमद बर'नि अननायाव आं गंनै स्टेडियाम मोनदो गिबि दा मावबाय थानाया सिमलायाव मोनदो आरो नैबे जागोन दा जाय जायगायाव खेला जाबाय दं एभारेस्ट क्लाबनि जि गेलेग्रा बे गेलेग्रायावबो जों BTC काउन्सिलनिफ्राय मोनसे स्टेडियाम मोननो थांगासिनो दं बे जागायथ'वाखै खामानिया सिमलायनाया जागायबाय आरो मैया मिथिं जानाय राबां बर' बाजाराव खेल' इण्डियानिफ्राय खमानो 50 कौटिनिख्रुइबो बांसिन मोनसे स्टेडियाम मोनबावनो हादों नाथाय कक्लाबारि समस्थियाव गेलेनायखौ जौगाहोनो थाखाय दिनैनि दिनाव आं मोनथाम स्टेडियामखौ मोननो हादों मोनसेया 50 कौटिनि मोनसेया 1 कौटिनि 4 कौटिनि मोनसेया 4 कौटिनि दा नोंथांमोना सानना नायदो थांनाय 17 बोसोराव BPFनि दिनाव मोनसेबो स्टेडियाम मोनाखैमोन दिनै आं सारि बोसोरनि गेजेराव बिथांमोना 17 बोसोर आं सारि बोसोरनि गेजेराव 50 कौटि 4 कौटिनि गंनै 50 कौटिनि गंसे आं स्टेडियाम मोननो हागासिनो दं दा ओंखायनो आं सानो बेबायदि सुबिदाखौ मोनो